श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै गोबां बिबांनि डुप्लिकेट गल्ड फ्लेग लाइट सिगारेट हमनो हायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि आसाम बेंगल सिमायारि ओनसोलनि श्रीरामपुराव दिनै सिमुलटापु आउटप'स्टनि पुलिसनि मोनसे हानजाया सेबनानै गोबां बिबांनि डुप्लिकेट सिगारेटखौ हमनो हायो। मोनसे स्रोत सुलुंनि बिथा खालामनानै गसाइगाव महकुमा पुलिस मावख'गिरि आरो सिमुलटापु आउटप'स्टनि पुलिसनि मोनसे हानजाया जथायै RJ07GC 1862 नम्बरनि गंसे कन्टेनार ट्राकआव सेबनानै मोन 26 कार्टुनाव गासै 26,000 डुप्लिकेट गल्ड फ्लेग सिगारेटखौ हमनो हायो। हमनो मोननाय डुप्लिकेट सिगारेटनि बेसेना 50 लाखसो रांनि जागोन होनना मिथिहोदों। डुप्लिकेट सिगारेट लाबोनाय कन्टेनार ट्राकखौ पुलिसा जब्द खालामनायजों लोगोसे ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ हमनो हायो। हमजानाय ट्राक ड्राइभारनि मुंखौ सन्जय कुमार आरो हेन्डिमेननि मुंखौ सचिन चौधुरी होनना मिथिनो हानायजों लोगोसे सानैखौबो राजस्थाननि थागिबि होनना मिथिनो हादों। सिखावै डुप्लिकेट सिगारेट लाबोनाय हमनो मोननाय ट्राकखौ सिमुलटापु पुलिस आउटप'स्टआव लाबोनाय जायो होनना मिथिहोनायजों लोगोसे ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ सेबनाय जायो होनना पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिहोदों। আমি গোপন এখন খবর পাওঁ যে কণ্টেইনার গাড়ী এখনত চিগাৰেট আহি আছে। তো এইখন হ'ল গাড়ী শ্ৰীৰামপুৰ নাকাত চেকিং কৰাৰ পিছত এইটো 26 কাৰ্টন মাল পোৱা যায়। এইটো অনুমানিক 40-50 লাখ টকা হ'ব। কি মাল আছে? চিগাৰেট গল্ড ফ্লেগ লাইট। কেনেকৈ আনিছে? এইটো বাহৰ তলত ভৰাই লৈ আহিছে আৰু আমি এই বস্তুখিনি গম পাওঁ যে চিগাৰেটটো ডুপ্লিকেট লাইট হয়, গল্ড ফ্লেগ লাইট ডুপ্লিকেট হয়। মানুহ কেইজন ধৰিছে ইয়াত? মানুহ 2জন ধৰিছে। আচ্ছা, কিমান টকা মূল্য হ'ব? অনুমানিক 40-50 লাখ টকা হ'ব। বাইট ল'লে আমি গাহৰি নিওঁ কালি আহিছোঁ সোমাব চাৰিভাগে সোমাব লাগিব।